गाइस आंनि साया बर' चेनेलाव गासैखौबो अननाय आरो खुलुमनायजों गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो गासै मोजाङैनो दङ। दासान्दि आं बैसोनि उनाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर आंनि दिनै भिडिअ'आ दिनै जाहैगोन आरोना मा जाहैगोन आं बुंनानै होनोसै। आं जेबो भिडिअ' खालामनो जानाय नङा आरोना बिदिनो बुंनो नागिरदों फंनैसो बाथ्रा आरो आङो दिनै सोलाबासै थेवबो जास्ट नोंथांमोनजों कमेन्टजों लोगोसे लाइकजों लोगोसे आं अननायजों लोगोसे गासैजोंबो खनसे रायज्लायनो लुगैनानै बिदि भिडिअ'खौ खालामनाय जासिगोन। मानो होनोब्ला गेप्स थाबाथाय कमेन्ट्सफोर फैया, ओमफ्राय कमेन्ट्स फैयोबा कमेन्ट्स गेलेलायनो लोगोजों लोगो मोजां मोनो आरो आं सोलाबथाराबाबो भिडिअ' लाबोनो हायाबाबो फंनैसो बुंनो नागिरदों। मा बुंनो नागिरदों नायबानो जाबाय। दिनै गथनि मिटिंबो दंमोन आरोना, ओमफ्राय आं मिटिङावबो थांदोंमोन, नाथाय आं भिडिअ'खौ लानाय जायासै। मा अखा सोगोमदोंमोन फ्राय मद खालामनासो लादोंमोन आरो आं मबाइलखौ। ओंखायनो एसे नायनानै लाबानो जाबाय। आं न'आव थिंदों आरोना सेथ्लायाव रानिमोना जा दावराव जागासिनो बेनो जाबाय आरोना बांसिनानो कमेन्टआव होनहरदों आरोना खानसेनो हरखायाखै आरोना बिदिनो बेलेग बेलेग गुबुन गुबुन भिडिअ' जेनेबा आंनि भिडिअ'आव होनहरदों आरोना बिदि बुंदों आरो आब' नोंनि हासबेन्डखौ देखायनानै नायनो लुगैदों बिदि बुंदों। ओमफ्राय सोरबाफोर सोंहरदों हासबेन्डआ बबेयाव थायो मा खालामो बिदि होननानै बुंदों। ओमफ्राय आं बुंनो सानदों आरो दिनै बे भिडिअ'आव मानो होनब्ला आं हासबेन्डखौ दा मानसियाबो गैखाया, थेवब्लाबो दा बायसआव फैबाबो देखायथ'नाय जानाय नङा। 1K जायाखै आङो जोङो हासबेन्डखौ देखायनाय जानाय नङा। हायोब्ला अननानै बिथांमोना थाबैनो 1K खालामनानै होदो, अब्लासो आंनि फिसाइखौ नुगोन। जिखिजाया फटकआवबाबो नुनो हागोन आरोना फटकबो होनाय नङा आङो दा ओमफ्राय दा आं होआ होननानै सानदों गोसो गोरबोजों। ओमफ्राय जेब्ला 1K जायो अब्लासो आंनि फिसाइनि फेसखौ देखायगोन, फटकबो ख्रा ख्रायैनो नुनो मोनगोन आरो नोंथांमोना। आंनि हासबेन्डनि फेस नायनो फटकखौ ख्रा ख्रायै नायनोब्ला बिथांमोना खालामनानै होदो 1K, बिदिब्ला बेनि उनाव नुसिगोन आरोना। आसा खालामबाय नोंथांमोना थाबैनो 1K खालामगोन होननानै, ओमफ्राय 1K खालामनायजों लोगोसे सापर्टखौ होबाय थागोन होननानै। ओमफ्राय बिथांमोनानो सापर्टखौ होदो आरोना हारसिंथ' दावगालांनो हानो नङा होमबा। बेनिफ्राय थाबैनो 1K खालामनानै होदो, लोगोसेनो आंखौबो दावगा होदो। रोङिखौबो खोन्थाहरदों मा माया जायाखै, जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोनखौ फोरमायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बिथांमोना खोन्थाना होबासो आं मिथिगोन नालाय माबाफोर गोरोन्थि जादों नामा बिदि आरोना। ओमफ्राय अननायजों लोगोसे बिथांमोना थाबैनो सापर्ट खालामदो, 1K खालामदो। बेनिफ्राय नायदो जोंहानि जेनेबा न'खरनि बागै बबेथिं मा दं मा गैया, बेनिफ्राय आंनि फिसाइनि जेनेबा फेस महर बेखौबो नुनो मोनसिगोन। बेनिफ्राय आङो बुंनो सानबाय आरोना बेखिनिखौनो बुंनानै दिनै आं भिडिअ'खौ खालामसै होननानै। अखा हानायजों लोगोसे आङो जेरावबो थांनो हायासै नालाय। आसा खालामबाय बिथांमोना बेखिनि भिडिअ' ससे होनायखौनो नायगोन होननानै। बेनिफ्राय गासिबो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो दिनै भिडिअ'खौ माबोरै मोनखो। बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय बाय।